हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों मोनथाम जोबोरै मोजां खौरांफोर। फैगौ 6 जुलाइ खालारनिफ्राय सुख'जोबनाय जासिगोन माइक्र' फाइनेन्सनि लन। आसामाव गोदानै होनाय जागोन आसाम रत्न बान्था। रायजोनि लाइमोन बिथांमोननो गोदान आसनि। बिदिब्ला भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। आसामाव आइजोफ्रा लानाय माइक्र' फाइनेन्स बेंकनि लनखौ सुख'नो थाखाय मोनसे कमिटि दानानै होनाय जादोंमोन आरो बे कमिटिनि आफादगिरिया जाबाय रायजोनि मन्त्रि श्री अशोक सिंहाल बिथां। गोबाव समनिफ्रायनो बिजिर खालामनानै थिरांथा लाबोनाय रायजोनि गिबि मन्त्रि बिथांनि थिरांथा बायदियैनो मोनथाम बाहागोआव लन रेहायखौ खालामनाय जागोन होननानै थि खालामनाय जादोंमोन। बे थिरांथाखौनो गनायथिबो होनाय थिरांथा बायदियैनो कमिटिनि गाहाय सिंहाल बिथाङा केबिनेटआव बे खोथाखौ दैखांनाय जायो। आसामनि केबिनेटआव मिन्थिनाय बायदिब्ला बे लनफोरखौ फैगौ 6 जुलाइ थामहिनबा गाबोननि सानाव बे मोनथाम बाहागोआव राननाय बायदियैनो रेहाय खालामनाय जासिगोन होननानै मिन्थियो। नोंथांमोना लानाय बेसेबां रांनि सायाव आरो सोरनो बेसेबां रांसिम रेहाय होनाय जागोन बेखौ गाबोननि सम सफैब्लासो देग्लायनिफ्राय आसामाव होनाय जागोन आसाम रत्न बान्था। नाथाय सोरबादि सुबुंनो होनाय जागोन, माबायदि बिफाननि सुबुंनो बे बान्थाखौ होनाय जागोन, मानो होनाय जागोन, फैदो बिदिब्ला मिथिनानै ला। मैयानि आसाम बाजेट फोरमायलायाव मोनसे जोबोरै गोनां खोथा फोसावो गिबि मन्त्रि बिथाङा। हारिमु बिफाननि मन्त्रि मृणाल हाजरिकानि मोनसे सोंथिनि फिननाय होनो थांनायाव बे खोथाखौबो फोरमायनानै होयो गिबि मन्त्रि बिथाङा। बुङो, थांनाय समफोराव जोंहा गोबां गोरोन्थि जालांबाय। खामानि मावनाय सुबुंफोरनि बागै जों गोसो होफ्लाङाखिसै। 5 बोसोराव बेबायदि खामानि मावोब्ला जों आसामनि सावगारिखौ सोलायनो हागोन होननानै फोथायनाय बिथाङा आरो बुंबावो, आसाम रत्न बान्थाखौ जोङो गोरों-गोरा सुबुंनो थाखाय होनाय नङा। जोङो आसाम रत्न बान्थाखौ होगोन बैसोरबादि अंगनबादि मावथि सोद्रोमा बिथांमोननोसो जायहा खुदिया आरो आइजो बिथांमोननि थाखाय जोबोरै सांग्रांथि लाखियो। बिथांमोनासो मोनगोन जायफ्रा खामानि बिथिङाव गोदान महर सोमजिहोयो। आसाम रत्ननि गोजोन महर सोमजिखांनो मैयानि बाजेट बुब्लियाव बेखौबो थिरांथा लानाय जायोदि बे 5 बोसोरनि गेजेराव जाहाथे बाहेरा जायगानिफ्राय आसामाव गाइखेर, ना, दाउ बायदिफोरखौ जाहाथे लाबोनो गोनां जाया, बेनि बागैबो गिदिर थिरांथा लानाय जादों। बेनि थाखाय धलपुरनि दिहुनथाइनिफ्राय जाहाथे गुवाहाटियाव गाइखेरनि आंखाला गैया जायो, बेबायदि आसनिखौसो बांसिनै गोनांथि लानाय जादों। मोनफ्रोम समष्टिनिफ्राय 100 सा सेंग्राफोरखौ राजमिस्ट्रिनि थाखाय 100 सा लाइमोनफोरखौ ड्राइभिंनि फोरोंथाय होनाय हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जागोन। सिख्लाफोरनोबो बायदि खामानिनि सोलोंथाय होनाय जागोन। बेनि थाखाय थाबैनो मोनफ्रोम समष्टिनि एमएलए बिथांमोननो बिबान होनाय जागोन। बेनि अनगाबो आरो मोनसे जारिमिनारि थिरांथाया जाबाय साहा बागाननि खामानि मावग्रा बिथांमोना एमजेएनरेगानि गेजेरजों साहा बागाननि ओनसोलावबो खामानि मावनायनि सुबिदाखौ मोननो हागोन। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अननानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दं। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।